आं हाबाखै आं इउसिल हाबाखै बुंनो थिनदों बुंदों मालाय जायगायाव थाहैनाय आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव बिसोर खामानिखौ माबायदि मावो मिथिं दावथिं खुंबाय फैसा बरनबाय जाबाय बेल' दा जे हाबबाय बक्सिनलाबो बै खुसिंग्रा गुदुङाव जेरैहाय दै लुयोबा दैखौ माने बै बाला गोराना सोबजोबो ना थिग बेबायदि बुस्थु मिथिबाय आङो एमएलए रबिराम नार्जारि बेजों प्लास बै हुमन्त बिनि फिए बे 800 थाखा हरैनिसो आं दुखु मोननानै मनसारजों फैनो नागिरदोंमोन आङो मिथिबाय आं इउपिएलखौ मालाबाबो सापर्टबो होआ होनायबो नङा सिगि जानानै एसे जेनेबा फंनैसो बुंदों बिसिनि अफिसाव थानाय लैहोरमोनखौ बुनाय बे प्रहलाद ब्रह्मनि न' खुबैख्रुबनाय गासैबो सैथो गोजा मिथिबाय आं एभ्रिथिं मिथिजोबो बिसोरनि इनचार्जआ सोर दैदेननाय बेफोरखौबो मिथिजोबो दाख्लै जयन्तआ थैबाबो देरहायाखै मिथिबाय प्रमदआ अमित शाहखौ लोगो हमहैखांनायनि उनावबो बेनाव खुगायाव रावबो गैयामोन मेगनबो गेवामोन अफिसाव फैदों गावसोरनि सेन्ट्रेल इउथ अफिसाव लाब गैया इउपिएलजों थानानै केस होथोंना होथों जेलाव थाना जागोन केस होथों जेलाव थाना जागोन मिथिबाय जों सैथो मानसिजों सैथो बायदि जाजानो लुबैयो खिन्थु बिटिसिखौ बासायनोबा बिटिसिनि रैखाथि नांगौबा प्रमद बर'जों दाथा हाग्रामाजों था हाग्रामाया बिराद सैथो मानसि ओरैबायदि सैथो बेना गावखौ बावसोमनानैबाबो मालायखौ सिबिनो हायो आं दाख्लै बिपिएफखौ दुखु मोनाखैथ' एमएलएखौसो दुखु मोनदों आं आखाइ बायनाय 800 थाखाल' बिदां बावनो हराखै आरो बेबो आं प्रमदजों थांनो होननानै थाङाखै आं बै मनसारजोंसो ओरैनो खामानिफोर दंबा रायज्लायहैनोसै होननानै ओंखारदोंमोन जोंनि बिदि गफुरनि आबसुफोरखौ सनितपुर बिश्वनाथनि आबसुखौ जों दुखु मोना हजोंनि बायदि केरेक्टार नङा मावसे मावना मावाखै होनग्रा नङा जोंना नैबिनि आबसुआनो बिमा बिफा बायदि आबसुआ लाख थाखा हर कौटि थाखा हर होनबाबो न'खरनिफ्राय गैयिबाबो हरगोन नै बिथिं नोंसिनि बायदि थगायसुला नङा आं हाबाखै आं इउपिएल हाबाखै बुंनो थिनदों बुंदों मालाय जायगायाव थाहैनाय आं सिगांनिफ्रायनो गोबां ट्रेनिं मोनबोदोंना होमबाबो 8 बोसोर थादों नोंसोरनि जायगायाव बुनो हायो हमनो हायो जायनि सरखार बेनो राजा नोंसिनि क'क्राझाराव खुनु ल'आनो गैया प्रमदखौ रायनाया आंनि आसि फिसानि खामानि नैबेनि बुनायावनो पुलिसफोरानो बासायहैदोंसो बुग्राफोरखौनो हले फैसा होना बायजोबनाय बेखौ सरन्जया मेनेज खालामदों जेलावल'सो दोननो हागोन लांजेननायाव खनसेल'सो बुनो हागोन जों चेलेन्ज दाला जोङो बिराद फाग्ला मानसि जोंना गोसोआ जायखौ सानो बेखौ मावलाबायो थैनोबो गिया लाजियाबो जेबो गैखायाबो जाय गोसो हमथानो हादों बिसोर माहाजोन जादों जाय गावनि माखासे उइक पइन्टफोरखौ दोनखुमादों बिसोर मानसि जादों सार माबा माबि होननानै खिन्थु जों सैथोजों सोलिग्रा मानसि सैथोनि अनगायै आलदाखौ जों सुखुआ जोंना नंगौखौ नंगौ नङिखौ नङि कंग्रेसजों बिपिएफजों लोगो जा इउपिएल होनबाथाय ना खारनाय बायदि खारखायो रावबो मोजां मोना रावबो भट होआ हाग्रानि मानसिफोर रावबो भट होआखै जाय बनलाय लायनो मोनाखै जाय ना माबा माबि हमना फाननो मोनाखै बिसोरसो फोथांबोखादोंमोन ना एनडिएफबि बेकग्राउन्डनि मानसिफ्राबो रावबो बिसोरनो भट होआखै हाबबाबो स्ट्रं रुमाव थांना मावजोबनायसो बे खामानिया दाख्लै देरहानाया ओरै सालाखाथि बावखुंग्रि ओरै बासुगाव साइडथिं मा समस्ति दंमोन बिथिंजायल' मावनो हादों आलदायाव देरहायाखै लाब गैया आरो आं खोन्थादों आंखौ जेलावल'सो लांगोन बुगोनल'सो बैसोर मोनबा बुनोबो हायालै दमानो गैया आयै दाथ' आं एक्सनारफोरखौ आं लाबोजोबनो हायो जोंना मा माथाफोराल' अके होनदो आं लांजोबगोन आथोनाबो मोनाखै दाख्लै बिपिएफना इलेक्सन जोब्बाय मालाय 15,000 हरबाय बिसिना मानसि बुलायलायग्राफोराबो आथोनाबो मोनाखै दिनैसिम मोनाखै 4 तारिखआव बेदर जाहैनोसै होनबाय दाउ गोसोमा गैया बैथ' टेबगाङाथ' खुगाबो गेवा मेगनबो गेवा माबा सोरबा हाइजें गायदों बे i10 ना i20 बायबायसो होनहैबाय
जों आबसुनि 5,000सो बेखार गथ'फोर दं बिसोरखौबो नायनांगोन नोंसोरखौबो नायनांगोन थिनबाय उनावहाय दाउ गोसोमा हाइजें गायदो ना फिदो माबा माबि जाबाय एक्सनारफोरा बिदि मावनो हायो नामा जाय जेरैबायदि फिल्डनि बेबायदि राहा होब्रा सरखार जानानै दा हो खिन्थु खोथाजोंल' बुंना बोरै जागोनलै BTC आव मा जौगानाय फैखो दिनैसिम 5 बोसोर जानोसै नै प्रमदनि सरकारा मिथिबाय आं देरहा होनो हायो नैबे डिलिमिटेसननि खोथाखौ नायगोरनि डिलिमिटेसना बेसेबां सैथो जायो डिलिमिटेसन गैयाबा BPFआ गथा गथा 40टाबो फैगोन खुनु खोथा गैया UPL होनबानो खारखायोलै जेरावबो खारो बे ना गोथाङा जेरै खारोना UPL होनबानो बेबायदि खारो दाख्लैनि खोथाखौ मिथियो RSS नि इसिबां गिदिर फैसा फैदों रावबो MLA MP सोरबा EM सोरबा MCLA सोरबा CEM आबो फैसा होआखै RSS नि फैसा गोजा दाख्लै इलेक्सनाव जयन्त देरहालायनाया बेखौबो बिसोर बाहायख'नो हायाखै मानसि मेनेज जायाखै देरहानाया भटजों रावबो देरहायाखै BPFआ देरहादों हामखासार देरहादों खिन्थु MLA आ खानायजोंसो गोरोन्थि खालामदों आं बिनि थाखाय सारखौ आं दुखु मोननो हाया आं सारखौ लाबोफिनगोन 100% लाबोगोन नोंसोर आंखौ जौ फाग्ला होनो ना मायो बेजों खोथा गैया खिन्थु जों सैथो मानसि सैथोनि थाखाय जों नाङो केसोराव बिराद माहिरना बैसोर हारिनि माबा माबिनो बिसोर लांसुनिया गोजा सालाफ्रा मालायखौसो मानसि बुयो होनो बिसोरनो मानसि बुयो BTC आव गोजोन जौगानाय देरहानाय नांगौब्ला हाग्रामाजों था BPF जों